गोजोन फुंबिलि दिनै 8 मे 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव खौराङा गिबिसिन सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। एक्स एनडिपि प्रान्जित बर' उफ्रामुं बि प्रितम बिथाङा हरखाबै रुंसारि जाबाय। प्रेसार जानायनि थाखायनो बिथांनि जिउ खहा जादों। बिथाङा बाक्सा मुसलपुर थानानि सिङाव थानाय सानजा सिंग्रापारा गामिनि थागिबिमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा थांनाय 2004 मायथाइयावनो एनडिपिआव हाबदोंमोन। बेनि उनाव हाग्रानिफ्राय फैनानै बिथाङा संसार जानो हमबायमोन आरो माबा मोनसे मोनगोननि मिजिं लानानै इउपिपिएल सोरखारजोंनो दंमोन आरो बिथाङा इउपिपिएलनि जानानै खामानि मावदोंमोन। नाथाय फुंनि समावसो एक्सारसाइज खालामनो ओंखारनाय समाव हरखाबै देहाखौ गाज्रि मोननानै चेयार बेदोंमोन। बेनि उनावनो बिथाङा हायाव गोग्लैदों। लोगो लोगो बिथांखौ फाहामथायनि थाखाय मुसलपुरनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो बिथांखौ थैबाय होननानै फोसावदों डक्टरा। थैनाय समाव बिथाङा बे बुहुमाव बिसिजों लोगोसे सासे फिसाजो आरो सासे फिसाज्लाखौ एंगारलांदों। जायनाखि एक्स एनडिपि प्रान्जित बर'आ इउपिपिएलनि मावथिमोन आरो बिथाङा बे बुहुमाव सासे फिसाजो आरो सासे फिसाज्लाखौ एंगारलांदों। बेनिखायनो सोरखारा जाहाथे बिथांनि नखरखौ नायो बेनि थाखाय खावलायहरदों नखरनिफोरा। मख'नो गोनांदि जिउ गोमानाय एक्स एनडिपि प्रान्जित बर'नि नखराव इएम राकेश ब्रह्म बिथाङाबो नुजाथिहैदों आरो बिथांनि जिउमाया सोरगोआव जाहाथे आलो गोजोन जायगा मोननो हायो बेनि थाखायबो आर'ज खालामनायजों लोगोसे नखरनि सुबुंफोरनो थाबैनो सोरखारि बिथांखिनि गेजेरजों मदद होनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। आरो प्रान्जित बर'आ इउपिपिएलनि सासे गोख्रों मावथिमोन होननानैबो फोरमायथिदों इएम राकेश ब्रह्मआ। गुबुन गुबुन आलादा रायजो बिग्रा आफादफोरा दिल्लीयाव जथुमा खुंदों जेराव बाहागो लादों एबसुनि बारग' दैदेनगिरि आरो दानि एजिपिनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा। गुबुन गुबुन आलादा रायजो बिग्रा फेडारेशन फर निउ स्टेट आफादखौ दाफामनाय जादों जेराव आफादनि आफादगिरि महरै फिन बाबा आरके देब तमार बिथांखौनो दोनफिननाय जादों आरो गाहाय नेहाथारि महरै कमलेश झा बिथांखौनो दोनफिननाय जादों होननानै फोरमायथिदों कास्टम बसुमतारीया। बिथाङा फोरमायथिबावदों दि दिल्लीयाव जानाय बे जथुम्मायाव त्रिपुरालेण्ड गरखालेण्ड आरो गुबुन गुबुन आलादा रायजो दाबि खालामग्राफोरनि गासै 50निफ्राय 60 सोद्रोमाफ्रा बाहागो लादोंमोन आरो बे जथुम्मायाव माखासे थांखिफोर लानाय जादों जेरै फैगौ जुन दाननिफ्रायनो मोनफ्रोमबो दानाव आलादा रायजो दाबिग्रा आफादफोरनि आलादा रायजो दाबि खालामनाया दिल्लीनि जन्तर मन्तराव जागायजेनगोन। गुबुन गुबुन आफादफोरा बेनि थाखाय समखौ थि खालामखाबाय। बड'लेण्ड दाबि खालामनायनि समखौबो बनसु आरो सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि बिथांमोनजों सावरायनाय जागोन होननानै फोरमायथिदों कास्टम बसुमतारीया। बेनि अनगायैबो रायजो दाबि खालामग्रा मोनफ्रोमबो आफादफोरनि 11 सोद्रोमाफोरा गुबुन गुबुन जायगायाव गिदिंगोन। बेनि समखौबो सावरायनानै थि खालामनाय जागोन होननानै फोरमायथिदों कास्टम बसुमतारीया। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि मोनसे समाव झारखन्डनि शिव सोरेन गुरुजी बिथाङाबो फेडारेशन फर निउ स्टेटनि आफादगिरिमोन आरो दानि तेलेंगानानि गिबि मन्थ्रि बिथाङाबो फेडारेशन फर निउ स्टेटनि आफादगिरिमोन। लोगोसे सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि बिथाङाबो मोनसे समाव आफादगिरिमोन होननानै फोरमायथिदों। बिजेपिनि गेदेर खहा 2024 मायथाइनि लकसभाखौ नोजोर होनानै आफां आसामावबो बिजेपि दोलोआ गावसोरनि दोलोखौ गोख्रों खालामनो नाजाबाय थानायनि गेजेरावनो आफां आसामाव बिजेपि दोलोनि गेदेर खहा। 18 बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा जयैनो बिजेपि दोलोनिफ्राय रिजाइन होदों। बङाइगाव जिल्लायाव बिजेपि दोलोनि 18 दैदेनगिरिफ्रा रिजाइन होदों। 18नि मादाव 7निया मण्डल प्रेसिडेन्ट आरो 11 गुबुन गुबुन बिबाननि दैदेनगिरिफोर। दोलो एंगारनायनि सायाव बिथांमोनहा अजद होनाय बायदिब्ला जिल्ला बिजेपिनि आफादगिरि हिमानी अधिकारी आरो बिथांनि फिसाय डेनियेल दास बिथांमोनहा गावसोरनि गोसो बायदियै दोलोखौ सामलायदों आरो हिमानी अधिकारीनि फिसाय डेनियेल दासआ दालाल राज खालामनायजों लोगोसे आयेन बेरेखा गोबां खामानिफोरजोंबो सोमोन्दो दं। बेनिखायनो दोलो एंगारनो थांखि लादों होननानै फोरमायथिदों बिजेपि दोलो एंगारनाय 18 दैदेनगिरिफोरा। 14 नं चिरां दुवारनि सिङाव सान्तिपुर प्राइमारियाव बिपिएफनि मिटिं जेराव बिपिएफनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारी बिथाङा बाहागो लादों आरो बे मिटिंनि गेजेरजों प्राइमारि कमिटि ओमेन बिपिएफखौ दाफामनायजों लोगोसे मोनफ्रोमबो भट सेन्टाराव भट कमिटि दानाय जादों जेराव
मिटिंबो खुंनाय जादों आरो रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लाफैदों होननानै फोरमायथिदों आरो इउपिपिएल दोलोखौ एंगारनानै गोबाङानो बिपिएफ दोलोआव हाबफैदों होननानैबो फोरमायथिदों खाम्फा बरगयारिया। लोगोसे बुंथिबावदों दि रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि सायाव फोथायनाय गैला, जायनि थाखाय बिथांमोनहा दुखु मोनदों आरो इउपिपिएलआव थानानै खामानि मावनायखौ एंगारनानै बिपिएफ दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारिया। बिथाङा फोरमायथिबावदों दि जेब्ला 2003 मायथाइयाव बिपिएफ दोलोआ बिटिसिखौ सालायदोंमोन अब्ला बिटिसिआव लाथिख'मोन। दुब्लियाव इरिगेसननि सिस्टेम गैयामोन, सोलोंथाइनि बेलायाव टेकनिकेल फसंथानफोर गैयामोन। दा इन्जिनियारिं कलेज जाबाय, मोनफ्रोमबो जिल्लायाव ITI सेन्टार, इउनिभार्सिटि गैयामोन। दा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव MA आरो PhD खालामनो हायो। लामा दालां मोब्लिब बेफोर गैयामोन। आइ दैमायाव दालां गैयिनि थाखाय निसिमा ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेराम आजार जायोब्ला आरो गथ' जोनोम होनो गोनां जायोबा थैनो गोनां जायोमोन। नाथाय दा आइ दैमानि सायाव गंनै दालां जाबाय। बेबायदिनो गोबां सोलायनाय फैबाय। नाथाय दानि सरकारा बिसायख'थिनि सिगां सिगां बिपिएफआ जेबो मावाखै होननानै बुंथिदोंमोन आरो इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगोनो सोलायनाय लाबोगोन होननानै बुंथिदोंमोन। बिपिएफआ जि खामानि मावदों बेनि 100 बा 1000 गुन रायजो राजानि खामानि मावगोन होननानै खोथा होदोंमोन। न'खर न'खर साख्रि होगोन होननानै खोथा होदोंमोन, नाथाय साख्रि होनो हायाखै। गंसेबो दालां, स्कुल, हाथाइ, माथावरि बानायाखै। खालि रां लानाय आरो जौखोन्दो लानायखौसो गोसो होदों, जायखौ रायजो राजाफ्रा खोनाजोब्बाय। जायनि थाखाय रायजो राजाफ्रा दुखु मोनदों आरो इउपिपिएल दोलोनि फारसे फोथायनाय गैयैखौ फोरमायथिदों होननानै बुंथिदों खाम्फा बरगयारिया। बेनि अनगायैबो जानो गोनां MP बिसायख'थिनि सायावबो बिथाङा बुंथिदों दि MP बिसायख'थिनि थाखाय बिपिएफआव 3-4 बिजाथिफोरनि मुङा सिगाङाव फैगासिनो दङ। बे 3-4नि मादाव आं अदेबानि खाम्फा बरगयारिनि मुंबो दं, नाथाय दासिमबो रोखा जायाखै होननानै बुंथिदों बिथाङा। गोथार जुलिनि रंजानायनि समावनो मोनसे दुखुनि थासारि। जुलि जोबनाय लोगो लोगो हौवा गोदाना पुलिस थानायाव फैनो गोनां जादों। जुलि जानानै फैनाय समावनो हौवा गोदाननि न'खरनि सोमोन्दो जानाय 3 बिदा फंबायनि जिउ खहा जादों। बे जाथाया बक'आव जादों। जाथायजों जिउ गोमानाय 3 सुबुंनि मुङा फारियै रुपेश चौधुरी, भास्कर ठाकुरिया आरो मानास पाठक। हौवा गोदाना फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा हिन्जाव गोदाननि न'आव जुलि लाफुबाय थानाय समावनो बिदा फंबाय जानाय रुपेश चौधुरी, भास्कर ठाकुरिया आरो मानास पाठक 3 लामानि जाब्रबथाय जानानै जिउ गोमादोंमोन। नाथाय बे खौरांखौ जुलि लाफुबाय थानाय समाव मिथियाखैमोन। उनाव जुलि खालामखांनानै न' फारसे फैबाय थानाय समावसो बक' थानानिफ्राय खौरां हरनायाव थानायाव नुजाथिफैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। जाब्रबथायजों रुंसारि जानायनि मादाव सासे बिबथैनि फिसाज्ला आरो गुबुन 2आबो न'निनो सोमोन्दो जानाय बिदा फंबाय होननानै फोरमायथिदों। गोथार जुलिनि सानावनो जाब्रबथाय जानायजों बिदा फंबाय सोमोन्दो जानाय 3 सुबुंनि जिउ खहा जानायजों जुलिनि सानाव दुखुनि खोमसिया साग्लोबफैदों होननानै फोरमायथिदों बिथाङा। शपिं मलाव गुलि गावग्लुंनाय जाथाय। शपिं मलाव गुलि गावग्लुंनायजों 9 जिउ खहा जादों आरो 9 जोखोम जादों। इउएसनि टेक्सासआव जादों बे गुलि गावग्लुंनाय जाथाया। इउएसनि टेक्सासआव थानाय एलेन प्रिमियाम आउटलेटआव जादों बे गुलि गावग्लुंनाय जाथाया। सिनाय मोनै सुबुङा गारिजों फैनानै गारिखौ दोनथ'नानै हरखाबै गुलि गावग्लुंदों, जायजों 7 जायगायावनो जिउ गोमादों। ओजोंहाय माबा खामानिखौ लानानै शपिं मल सिङावनो सासे पुलिस अफिसार दंखायोमोन। बिथाङा गुलि गावग्लुंनायनि सोदोब खोनानानै रैखाथिनि थाखाय ओंखारबोदों आरो गुलि गावग्रा दुथांखौ गावथारफैनो हादों। आरो बे गासै जाथायाव 9 जिउ खहा जादों। जिउ गोमानायफोरनि मादाव 5 बोसोरनिफ्राय लानानै 61 बोसोर बैसोसिमनि गेजेरावमोन होननानैबो मिथिहोदों। नाथाय मा जाहोननि थाखाय बेबायदि गुलि गावग्लुंफैदों बेनि सोमोन्दै मिथिनो मोननाय जायाखै आरो बे दुथांनि अनगायैबो हाथियार लानाय गुबुन सुबुङा नैथि खेबनि थाखाय शपिं मलाव गाग्लोबबावनो हागौनि सन्देह खालामनानै शपिं मलाव थानाय सुबुंफोरखौ रैखाथि होनानै मलनिफ्राय लांनाय जादों। मोनसे फोसावनाय रंजालि बैसागुनि थाखाय फिन नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैफिनबाय मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमा। गंसे मटर साइकेल बायोब्लानो नोंथाङा गुबुन गुबुन रोखोमनि अफारफोरखौ मोननो हागोन, जेरै गंसे सिलिं फेन नङाबा गंसे टेबोल फेन मोननो हागोन आरो बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। लोगोसे ल' डाउन पेमेन्टआवनो बाइक एबा स्कुटिखौ मोननो हागोन आरो जायखिजाया कम्पानिनि गोजाम बाइक एबा स्कुटिखौबो सोलायनानै गोदान बाइक एबा स्कुटिखौ बायनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा जुदि खाथिनिनो बा मटर साइकेल बा स्कुटिखौ हम डिलिभारि खालामनायनिबो राहा दङ आरो एकाउन्ट गैयाब्लाबो फाइनान्सआव खालामनानै हरनायनिबो राहा दं। बेल' नङा, मानास अट' हन्डा श'रुमा 13 मे खालि बोसोरारि सान फालिनो आखायाव लादों। बेनि थाखायबो नोंथांमोननो माखासे अफार होदों। बेनो जाहैबाय 1000 केशबेक नोंथाङा मोननो हागोन।
अब्ला नोंथाङा माखौथो सानबाय थाखो गोदान बोसोरनि गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनायनि थांखि दंबा थाबैनो मानास अट' श'रुमनिफ्राय मटर साइकेल बा स्कुटि बायनानै नोंथांनि साननायखौ जाफुंहोदो। श'रुमनि सोमोन्दै माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 70026012555 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।